Dia agak fैफिननो नायो सिन्था जाला लांबाय जोंनिफ्राय औ माने बिदि खालामनांगौ फन एकदम मोजां खालामथाराखै बियो मानो बेफोरबायदि खालामखो दाथ' राजा उन्दैया बिमाजोंसो थानो नांगौ नायफिनथार सान बेफोरबायदि हरनो नाङा मादैयानोथ' मानो लांनांगौ जाखो दिनै आंनि आगैया खालि आंनिल'लै रावहाबो मोनथाय गैया बिदि नङाबा माथो बालाबो हाब मादैयानोथ' मानो बिदि जाखो होमबा बिदि दुखु होनानै मा मोनखो बियो फनखौबो हमला एसेबो दोखो रायहरनोमोन हां जाबाय दे माथो जामारदों ओमफ्राय आं न'आव थांफिननोसैलै मेहे आंखौल' दोनहैफिनदो नोङो थोदो बाला दाना मा खालामबावनांगौ जाखो आंलाय नोंखौ दोनहैनोबो हाला आरोथ' लाथ'नोबो हाया न'आवबो हारसिं बोरै दोनहरनांगौ जाखो मा खालामबावनोब्रा आंलाय लाजाथावाबो दोनथ'जायाबो थांहोजायाबो दोनबाबो प्रब्लेम गेजेराव बिस्रांलै मा जादों सना मा जादों नोंबो आंखौ गाज्रि मोनाथ'ना मेहे मा होनखो नों बुङा मानो आंनो दिनै सोर मा होनदों सना दे बुंलाय खनसेल' गिनाङा दे बुं आंखौ आं मा दुखु मोनबायलै मेहे मा होनबावनांगौ जाखो आङो नों बुङाबा आं मोनथिगोन बोरै दिनै मा जादों सना मा जादों गावनि हौवानो खिन्थाला आरोना नोङो मेहेराबा आइना जुरिम मानो गाबबाय थादों दा बियो नानि हामाथो जादों ओमफ्रायलाय जेबो नङा आयै सोंबाबो खिन्थाया नायनाय मा जादों आबा जेबो नङालै जुरिमाव हाथरखियाबो माबा सिरि सिरिथार दिनै मोनथियालै दासान्दि आरो जिबायदि सोलिगासिनो ना न'आव बेसेरा खुसिसो मोननो गोनांमोन बियो दा जोंजों लोगोसे दुखु नांफाबाय थाबाय गथ'आ आबा थां दसे बेरायहैनो लाङा मानो नोंलाय ओमफ्राय मारै थांनांगौ जाखो जोंलाय दाथ' माबायदि कन्डिसन जागासिनो ना दे बेफोरनि थाखायनोथ' दुखु जाबाय थायो नोंसोरबो दाथ' आरो नै नोमाना गोसोआ एकदम गोरासो मिन्थिबाय नंगौना मम नोंनि जुरि आइनि गोसोआ एकदम गोराथार जायखि दुखु टेनसन थायाबानो बारा दुखु थाब्लाबो सायाव दिन्थिनायाव गैया ओमफ्राय नै आंनि आबायाबो आबा मोनथायखौबो लाबोसिगोन बुंदोंना मोजां जाबायलै ने मानोबा बिदि खालामनांगौ रायनांगौलै बे जुलि मादैखौ बुथार' आबा दे फैना होग्रानोसै बिसोरखौबो बेफोरखौ साननानै बांद्राय टेनसन जाबाय थानो नांला मिन्थिबाय थां दसे बायह्रायाव थांनानै फैथां बिहामजोखौबो साइ दसे लांनानै फै मेथाइफोर जानानै फैथां मानसिया बारा दुखुजों साग्लोबनानै थाबाय थायोब्ला एकदम गासैबो माने माबा जालांजोबथारो मिन्थिबाय टेनसना एकदम मानसिखौ जालांजोबथारो औथ' र' दाथ' नै आंबो दुखुफोरखौ हमथानानै दंना थेंक इउ जुरि मम बुजिनायनि थाखाय हाथरखि बिहामजोखौबो खुसि लाखिनाया नोंनिनो दायथ' जागोन जुरि मम आंनि आबासोना सेंग्रा देलायनाय मालाबानो बिहामजोबो मोनबावबायसो हालासो हां औथ' र' सानफा एफा माथो जामारनो हमखो जोंनि न'आवलाय सिगांथ' बिदि नंथारामोन लायो नाथाय दायो मोनसे जागासिनो आबै औ आबौआथ' दुगैनो बुंदोंमोन ना दै गुदुं फुदुंनो ना फुदुंनोसै आय' नङाथाय माथो दे आबै थां होमबालाय दै गुदुंखौनो दा नोंबौआबो दुगैथोंसै थाबनो दे होमबालाय आबैयानो जानहैनि र' ने आगै बुंनायालाय नंगौसो नामासै बेफोर गासैबो बे हाथरखि आबै फैनायनिफ्रायथ' जादों आरोहाय बाथ्राया हले नायनो गोनां नंखायथ' नङा आंनि फिसालायाबो बै दिनखालिनो थैदों जेला आबौ मेहेर आरो हाथरखिनि हाबा दङमोन आरोथ' आंनि आबौ फिसाया गोदान फैनायानो गोमाबाय बेफोर मानि थाखाय बिनि सिगांथ' जोंनि जिउआव एथ' बिदि गैयामोनहाय आरे माथो दाबो सिरि दिनै नोंखौ गोसोफोरखौ मोजां मोनथों होननानैसो लाबोदों आं बेयाव नाथाय नङा दाबो सोंदों आङो मा जादों होननानै नाथाय खिन्थायाना नोंथ' जेबो नङा मेहे होमबालाय माथो सिरिब्रा नों रायलायब्रा माथो रायलायाबो रायलायखादों माथो आङो बे रायलायनाय जायाना अब्ला नोंखौसो सोंदोंरा आङो मा जादों होननानै नों जे खिन्थायाखैना मा जादों सना दे बुंलाय बेवहायथ' ओमफ्राय रावबो गैयाना दे बुं दे
नोंखौ सोरबा माबा बुंदों? खिन्थालाय खि। नङा, जेबो नङा मिहि। ओरैनो आं साननानै दुखु जादों हारसिंनो। एकदम नंथारा। थगायनो फैदों साला आंखौ। दे जिखियानो जाया ओमफ्रायो। दा नोंखौ थालिगाव हाथायाव मेथाइ जाहोलांसै आं। आयु, आं मेथाइखौनो बारा जायाना ओमफ्रायो। ओइ जानांगोनब्रा। एसे मोजां मेहेरा नोंखौ लाबोदों बेरायनो मिन्थिबायना। न'आव थाबाबोथ' नों दुखु जायो नालाय। बेखायनो लाबोबायब्रा नोंखौ हाथरखि बेबि आंनि। आं बै सिङाव थांथ'नोसै दे, नों फैदो। दे दसे लोगोखौ नेनो आं ओमफ्राय थांगोन आं। थाब फैना न'आव थाब थांफिननांगोन ना। दे थांग्रो। मानसियानोथ' माथो जामारदों ओमफ्रायलाय। गोदाव सोराव बखिगासिनो जे। बे सोरबासो माबा बुंदों नामा? बिनि खुगायावथ' बिदि खोथा ओंखारफेरामोनलै। दिनैलाय मानो ओमफ्राय? माथो दाबो फैयालै? ओइ मेहेरासोल। ओइ मा एसे गोबावब्रा फैनायालाय? ओइ मा होननोब्रा, खामानियानो बे ओंखारलाय थायो। बेखायनो एसे लेट जालायलांबायलै। दे नोंखौ नेगासिनोखामोन आङो। ओमफ्राय बाजैयालाय बोरोथोलै? ओइ बै सिङावनो दङ। दे बिदिनो सम फैनांगौलै। माथो होनबावनोब्रा गेवलां। ओइ मा जादोंथाय मानसियानो? मा जादों भाइ? मा जादोंआनोथ'लै, माबा न'आव थांफिननो दुखुसो जालागासिनो। मानोथो बिदि जाखो बाजैयालाय? मोनथियालै, ओमफ्रायथ' बिनि सायाव सोंबाबो खिन्थाबावा। दे दा गोसोफ्रा एसे मोजां मोनगोन खोमा। गोसोआनोथ' आंनाबो मोजां मोनलायलाङासैना ओमफ्राय। हाब नोंजोंसो थानो बाखो ना माखोब्रा आसोल? होद जानला मानला बुङोलै। बायाखैब्रा आंजों थानो, माने गोसोआसो असान्थि जागासिनो बेना। नों सोंबाबो खिन्थायाखै ओमफ्राय? बेनोथ' खिन्थाथाराना। ओमफ्राय मोनसे खामानिसो मावनोसै आङो। औ माबेलाय? माने दाथ' जिबायदि जारला जाबायना, हाबायाबोथ' ओमफ्राय थाद'बाय थायोना। बेखायनो आं बोसोरखौनो एसे बारायनानैसो लानोसै। जेन'बा 35 बोसोरखौनो बानायना लानोसैलां। होद फाग्ला। नङा दालाय। होमबानो जेबो प्रब्लेम जानाय नंला। जाद बुंनो हागौलै नोंबो। गोदाव सोरावनो। जोलैलै गासिबो मेहेरना। होमबासो हाथरखि बेबिखौ लानो हासिगोन आङो। दाथ' नेनोबो हाथावा, खालामथावाबो। उसुबिदा जाथारबायलै। न'आव दोनबाबो बिदि, आरो माबा हारसिं थांनोसो दावराव जागासिनो। मा खालामबावनांगौ जाखो मेहेरालाय? माबाखौनो लाग्रोबा मोजां जासिगौमोनलै ने? दुखुलै बेनिखायनोथ' हाया जे। खम जारलालै भाइ बिदिबा नोंनाबोथ'। औलै माथो होनबावनो। नोंनि थाखायथ' कुचिबिलै हाथरखि बेबि। लाभ इउ स' माच ना, बेखायनो। दे ओमफ्राय नोमबाजैनो मेथाइ लायलाय। दे रायलायथ' होमबा नोंसोरो। ना आंखौसो माबाफोर दुखु मोननानै थाबाय नामाब्रा? ना माथो आं बुजिनोनो हायासैना। दसेनो मा खालि मोनखाबायना सोरां? मोना मानो जानो दे नायजुरि, जोंनि हाबा मोनथाया जि थांदोंना। मिन्थिबायना? आं आगैखौ माब्लाबाबो बेफोरबायदि खालामगोन सानाखैमोन। आरे आं इसेबां अनो बिखौ बिनानाव होननानै हो? नाथाय बियो मा आंनि अननायखौ बुजिया नामा? मानसिया फैथोंल' नाय, दोखो सोबागासिनो होबागोनलै आं। आरे सासे बिमानिफ्राय बोरै बिनि गथ'खौ बिदि गोजान खालामनो हाखो बियो? गावस्रालाय मानथो लायाखैब्रा, मालायनिखौ एसे नोजोर होबायना हाबा मोनथायखौ। इसाना लाबोगोन बुंदों। आं गोसोखौनो मोजां मोनथारासै। मानो बेफोरबायदि खालामखो बियो? एसे अन्थाइ बिखा जाबाय नों आगै। एसे अन्थाइ बिखा। माथो होनबावनोब्रा, बेखायसो गोदै रायलायफ्लादोंमोन खोमालै। आरोथ' जोंनि न'निफ्रायनो थाङाखैना। एथ' बिदि साखनद्रा बायदि साननानै दंखुमायोमोन आरोना बियो। आयुलै सोरां, माबोरै बिदि लांनो हाखो बियो? एथ' देन्जारनो। साखनद्रा जिलाया मोनथिबायना नोंनानावा। गथ' सिखाव साला। ओइ पुलिसाव रिपर्ट हैखाबाय आङो। माब्लाथो फैबावनांगौ जाखो आबाया? आंथ' लायफिननो लुबैबायलै सोरां। नायजुरि इसाना लाबोगासिनो बुंदों, मोनथिबाय? लाबोआबाथ' मुस्किल दंलै बिसोर सानैबो। हाबा मोनथाय। खम गाबबाय खोमालै बियो सोरां। जोंहा हाबा मोनथाया। माबोरै थागोन बे गावनि बिमानि अनगा? एसे उन्दै गथ' आंनि। खिसारालै नोंनानाव साखनद्राया साला। बिलो गोजान समायदों, खानाय गोमोजों। हा? बेफोरबायदि गोसो लानानैसो दंमोन जोंनाव होमबा? आरे इसानजों रायलायबानोथ' जायोना, माथो बेयावलाय? ओमफ्राय मोनसे बाथ्रा दंमोनलै सोरां। दे बुंलाय। बियो आंनाव बिखादोंमोन हाबा मोनथायखौ।
माने मा गुदि गैया बिजौ गैया बिखादोंमोन बेलाय आं मा होननानै फोरमायबावनो नोंनो सोरां गोदाव सोराव मालायनि फिसाखौ बिदि बिलाबायबामोन नामा जुदि गावनि गथ' मोनबा जों बिबा मोनगौमोन नामा डाइरेक्ट बुङा मानो बाथ्राया जाहैदों मा जोंहा इसाना बिफा जानो हाया बायदि बुंदों मा होनखो आरो बे बाथ्राखौ लानानैनो जोंहा आजामोनथाइखौ लांनो बुंदोंमोन बियो नंखायना नंगौ फालाय नंगौनो सोरां थेवबो आं माना खालामदोंमोन आंथ' बिदि बोरै हरनो अब्लाबो बियो लानानै थांबाय आच्छा बाथ्राया मा बिदिबावसो बिदिबाथ' रायजोनि थाखायसो लांनो सानदों बियो माने ओरैनो फ्रियाव मोननाय नामा जेन'बा गोसो जाबानो हरनो फ्रियाव मोननाय आरोना जायालै जुदि जाया जुदि नोंथ' आरो राजि जाबायना डाइरेक्ट ब्रेकआपलै मिन्थिबायना सोरबा फाग्लायासो बिदि हरनो हागोनलै प्रब्लेम जाबानो बिदि लांनांगौ बे नङाना गुबुननि खुसिखौ माबा मोनसे जागोन आरोलै साननोबो नांखाया जुरि औ सोरां एबारथ' एकदमबारे डाइरेक्ट माना खालै जोंनि खुसियानो दासो फैदों बेखौ मालायनो दानहरनो सानदों हानाय नङालै बिदि बेखौनोथ' आंबो बुंदों थाथ' र' फन हरबावनो आंनि साननो आयुलै आं गोसोखौनो मोजां मोनथारासै एसेबो आंनि थाखायसो साजोबदों नामा बेफोर गासैबो आंनि आगानानो सुनिमारना नाथाय आंनि गोसोआवथ' बिदि जेबोआनो गैया आंथ' रावखौबो मुगैफेरा माथो दिनैसिम ना सोरखौबा गाज्रि मोनफेरो आङो अब्ला आं सुनि जानो हागोन ना सोरनिबा जिउआव आं थानायखायसो मा बेबायदि जाजोबदों नामा आंनि गोसो सिङाव जि दङ सायावबो बेनो दङ आंनियाथ' नाथाय आंखौ मानो बिब्दि बुंदों आंथ' मेहेरमोननि फेमिलिखौ रावनिबो गाज्रि सानफेराखै बिसोर आंखौ जिबायदि अनदों आंबोथ' बिसोरखौ बेबायदिनो अनो गिनायबो मोनोना आङो गोसोआवबो दुखु नाङो आंथ' बेखौ माब्लाबाबो हास्थाया जे आंनि थाखाय सोरनिबा न'खरा बेबायदि धंस जालाङो बा आं सोरनिबा थाखाय सुनि जायो अब्ला मा आंनि आगाना गाज्रि मा दुखु नाङोलै आङो गाबोन जुदि आरो माबा मोनसे जाबावोब्ला अब्लाबोथ' दाया आंनिसो जागोन दाथ' आरो जोंनि हाबायाबो जाथ'खायासैमोन ना आं हजों न'आवनो थानायानो मोजांसिन जासिगोनदां उननियालाय उननि खोथासै ना ओमफ्राय मेहेरा जानो राजि जागोन बियो मानिगोन ना जुदि बेफोर आंनि थाखाय जाजोबदोंब्ला आं माब्लाबाबो बिदि जाजानो लुगैया माखौथो जाजानो लुगैया जाखो जेबो नङा आं हारसिंनो गोसोजों रायलायदोंमोन आरो ओमफ्राय आंजोंथ' रायलायलायाना बिदि नङा माबायदिथ' अब्ला जेबो नङा नाथिं आंबा गावजों गासैबो बाथ्राखौनो शेयार खालामो नाथाय नों ओमफ्राय बायोना आंजों गावनि मेहेरजों बायो आरो बेबायदि लाखुमानो नाङाथ' माबाफोर दङबा खोथा गोसोफोरखौ रेजें खालामना लानांगौना आंनो फोरमायना जेबो नङा मेहेर माने एखनबा समाव आङो दुखु जालाबायोना नै मानो जालाबायनांगौ जाखो दिनै गोसोनि खोथाखौथ' माथो बुंबावनो एखनबा समाव बायदि बायदि साननाय फैफ्राङोना बेखायनोथ' आङो बुंनो नांगौब्रा सुखु दुखुखौ आंजों शेयार खालामाब्ला मानिथो लोगोरि जादों आंजोंलाय जागोन दे मेहेर ओमफ्राय मा ओमफ्राय बेलाय खेबसे मा खेबसे बेलाय नों बुजिदोरा मा होनदों मेहेर नांथ'लालै थ'दो मेथाइ जाहैनोसै औ दे होनबालाय थोदो दाबो फैनाय दसेनो फैगोन बुंनायानो बिदि जाबाय नै दाबो फैनो रोङासै बियो आङो माने बहाथो थांनो नागिरदों एसे जोंबोथ' खिन्थाना ओमफ्राय सोरखौ नेखोब्रा बबेनिफ्राय फैदों सोर जाखो बिसोरलाय मेहेराबो दाबो फैया सोर नोंसोरलाय हा जोंबो खाथिनोसैलै दा नोंखौ दहायनिफ्रायनो हारसिं नुबाय नालाय बेखायनो सोंबायलै नङा आं हारसिं नङा दे सोरखौबासो नेदो सोर नोंसोरो ओमफ्राय मानो नांगौ जारुनालाय माथो फैदोंलै आंथ' नोंसोरखौ
बेफोरखौ सिनाया नाथाय आं बाहाय सासे मा होनो बेफोरबायदि हाथायफोराव हारसिं थालाबाय नालि नानि फै जेसे साहा लोंहैनोबा बैयाव दखानाव आं थाङाहाय मा फैदोरा बर'जों बर'लाय हामाथो लाजिनांगौ दखानावसो थांदों आंनि लोगोआ फैगासिनो दं बेबा थाजों नोंबो सा लोंहैसै थुदो नोंबो मोजां मानसि साथि लोंहैसै थु सोर नोंसोरलाय हा ओइ सोरमोनलै बिसोरो आंथ' जेबो मिथिया मेहेर ओमफ्रायथ' आं सिनायाबो दा बिसोरखौ अब्ला नोंखौलाय माथो बेबायदि परिसान खालामफैदों बिसोरलाय आंथ' दिनैसो मोनथिबाय मेहेर थुदो थु न'आव थांनोसै मा बुङा बिसोर नोंखौ आंजों बिदिनो माबा माबि रायलायदेरबाय थादोंमोन रायलायदेरबाय थादों औ ओमफ्राय आंथ' सिनायानोना बिसोरखौ मानोबा बिदि अबाव थाङा सोरजों फैदों बेफोरखौ सोंलाबाय थादों नाथाय मानो नांगौ बिसोरलाय जेबो मिथिया मेहेर आंथ' बेयाव नोंखौसो नेबाय थादोंमोन बेहायनो बिसोर फैदेरबायबा बारा थिग मोनासैलै आङो लेट्स गो औ थुदो थु गाखो जल्दि औ जेन'बा आं दसे गैयावनो सोर बिसोरलाय बेबो आंनि हाथरखिखौ परिसान खालामदों माने थैनो गोसो गैयाथ' नों मानोथो थाब फैयाखै मा लायामोन नोङो आं नोंखौ नेबाय थाबाय बेबि मेथाइ लायदोंमोनब्रा नोंनो दे न'आव थांसै गाखोदो बेफोरबायदि मानसि फैबावबाना गोग्गासिन जोगोना हरनांगौलै माखौ मेहेर नोंखौ डिस्टार्ब खालामग्राखौब्रा मानसिखौ मिथिबाय आं गिनोसो ओंखारोना आंनि जाम्बिसना मा जाबावगोनलै नोंसो बिमाबो दे जायखिजाया थुदो अके लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों दे होमबा ना मेरा थांथ'नोसैलाय बाय आरो बयनिसिमबो लाभ इउ अके बाय गुड नाइट